जितु सिलौरा नामा खान्दाय बिखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थै सोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि प्रमद बर'आ जाहैबाय मा लामा खान्दाय प्रमद बर'आ जाहैबाय मा लुवार थै सोबग्रा थै सोबग्रा जेरै लुवारा थै सोबो बिदिनो प्रमद बर'आ जाहैबाय सासे थै सोबग्रासो आरो प्रमद बर'आ सासे लामा खान्दाय माने बै लामा थाया होमबा माने गोजा खर गोजा स' बेजों माने प्रमद बर'खौ बुंदों आरोना नाथाय सोर बुंखो मानो बुंखो मानि खाथिराव बुंखो बेखौनो आं नोंथांमोननो लाना फैगोन आरो बे बाथ्राखौ सोर बुंनाय मानो थाखाय बुंनांगौ जानानै फैखो सोर बुंमारखो आरो बिनि सायाव मा लामारगोन मा खालामगोन बिथाङा सोर मानि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों जोङो दिनै नोंथांमोननि गेजेराव थन्न खिथानो लादों आरो बिथाङा खुद जाय सुबुङा प्रमद बर'खौ लामा खान्दाय होननानै बुंदों प्रमद बर'खौ जेनाखि लुवार होननानै बुंदों बै लुवार बुंग्रा बै लामा खान्दाय बुंग्रा बे सुबुङा सोर नोंथांमोनाबो मिथिनो मोनखासिगोन आरो बेखौ मानि खाथिराव बुंदों जों मिथिगौ दा आङो बे बुंग्रा सुबुंखौ खिथानायनि सिगां आङो मोननैसो बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो होननानै फैबाय लोगोफोर बाथ्राया जाहैबाय मा दिनै PMAYG न' मोननायखौ लानानै मोनसे जाथाय जादों जे बुंदों PMAYG न' दानि UPPFनि लुनाया जाहैबाय मा माने खेबसे किक होगासिनो गांलाब गोलैखागोन होननानै बुंदों आरोना मानोना बेफोरबायदि अबस्था लुदों दा बेखौ लुदों होननानै बुंदों आरो बेयो सोरनि सरकाराव लुनाय प्रमद बर' सरकाराव लुनाय गमामा दिनै जुदि हमनानै लादो बै समाव जेब्लानाखि IOI न' फैदोंमोन बै समाव जेब्लानाखि BPFनि सरकाराव न' लुदोंमोन IOI न' अब्ला बे समाव हाग्रामाखौ दाय होगोन नामा बेथ' हाग्रामानि दाय नङाना हाग्रामानि दाय नङा जाय लुग्रा जायनि आन्दाराव लुदों बै लुग्राखौसो सोंखारनो हागोन ना नङा होमबा होमब्ला बे समाव जोङो हाग्रामाखौ थै सोबग्रा होननानै बुंबा बोरै जागोन बेथ' भुल जागोन ना बिराद गिदिर भुल जागोन बेयो स' बिनिखायनो दिनै बेफोरबायदि माने राजनितिनि खाथिराव जोंना दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्रा बुंलायनो हायो दिनै जुदि जाय मानसिया न'खौ लुदों सोमावग्लुंलायनो जानाय न' लुदों नंगौ बेथ' बिराद गिदिर मोनसे आयेननि बेरेखाखा आरो आंथ' खावलायगोनसो जाय मानसिया बेफोरबायदि न' लुदों बे न' लुग्रा सुबुंखौ मा होनना बुंदों हमनानै आयेननि बेरेखा एबा बेखौ आयेननि साजा होनांगौ मानोना बिनि मुङावनो जेन'बा दिनै सिब थानाय प्रमद बर' सारा बिनि मुङा सावजागोन आरो बेहासो दिनै बरनाम जागोन बिनि बेलायाव जुदि आरो गुबुन सोरबा सिब जानायमोनबा आरो बेखौबो सावगौमोन नङा होमबा बिनि मुङा बरनाम थांगौमोन ब्लेम थांगौमोन दिनै जेन'बा बे न'आ गासैबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय न' बेयो नङा होमबा जे आवास प्लासआनो होन PMAYGआनो होन दा दिनै जाय बेखौ मावनायनि बिबान मोनदों एबा जाय हा लुनायनि दायथ' मोनदों स' बेखौ जायफोरनाखि BCDCनि जाय BCDCनि सिङाव दं बे BCDCनि सिङाव थानाय जाय मानसिया बेखौ लुनो दायथ' लादों बेनिसो गिदिर बुहुत बियो ओंखायनो बे न'खौ बेनिफिसारिफोरनो हगारनानै होनांगौ बेनिफिसारिया गोसोबायदि लुना लागोन दा बिनि सायावनो दिनै जों मिथिबाय सासे BPFनि आइजो गांखंनि जानो हागौ दैदेनगिरि बे मेडामा माने प्रमद बर'खौ थै सोबग्रा लुवार होननानै बुंबाय थै सोबग्रा लामा खान्दाय ना मा होनना बुङो बिदिजों रुजुबाय स' फैदो नोंथांमोना बिनि खुगाजोंनो खोनासंदो आरोना बे मेडामा मा होनदों बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव होनोसै अब्ला फैदो खोनासंदो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांदाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु BPF सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थै सोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थै सोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो बियो बुंदों बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो दिनै सौबानो खब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन जोंनो देखायनो हानांगोन अब्लासो जोङो नंगौ होननानै जों सानगोन दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवास प्लास IOI न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन
जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय बे न'आथ' खिथु फिदिं गासिबो गैयाना फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो मानि कारनाव जोंनि BPF निफ्राय थांदोंमोन थारमाने परिबर्तन जागोन होननानै हा सेल्फ हेल्प ग्रुपनो बिसोरो 75,000 होगोन होननानै हा बिसोरखौ लुक होनानै लांदोंमोन न'खर न'खर बिसोरनो साख्रि होगोन होनदोंमोन इनिखाय थारमाने बेबायदि बुरखायनानै हा लांदोंमन आरो दा गासै न'खरावबो साख्रि होयोब्ला माहाथो साख्रि गैया दिनैसिम आरो 75,000 जितु सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होनदोंमोन माहाथो बेथ' थार बाथ्रा मारै हाबनो हानो दायो गामि गामिबो अनेक मावदों तुमुक मावदों उमुक होगोन तुमुक होगोन दायो आरो न'खर न'खरबोथ' बेबायदि बियो साख्रि होगोन होनना बुंदोंमोन माहाथो सोरनि न'खराव हाबनानै बुंहैनो हानो बिलाय मा बुंनानै फुट होनो बिखौ होना सहर जाबावगोन बियो फैथोंलाय बियो गामि गामि होना हरजाखागोन बियो गंफ्रोमबो बा न'खरफ्रोमबो मोनसे न'खरावहाय सासेनो जब होगोन होननानै बुंनाया बोरो होननानै बिथाङा बुंदों कुनजु बिथाङा दिनै जब होनोब्ला बिथाङा बुजिना बुजिया जबा बे जबनि गेजेराव मायो हाबनानै थायो बा बबे हाबनानै दङ बेखौ बिथाङा मिथिना मिथिया